जों दा 8.3 नि 3 नाम्बार कुइसन सावरायगोन जुदि 10 twice a is equal to cot a minus 18 डिग्री जेराव twice a मोनसे खना सा खना a नि मानखौ दिहुन a नि मानखौ दिहुन होनदों बेवहाय होनाय दङ जोंहा 10 twice a is equal to cot a minus 18 डिग्री आरो जोंखौ a नि मान दिहुन होनदों अब्ला जोंहा फर्मुला दङ cot a is equal to 10 90 डिग्री minus a cot 90 डिग्री minus a बे फर्मुला दङ जोंहा cot a is equal to 10 90 डिग्री minus a बेखौ दिहुननांगौ बे फर्मुलाया दं अब्ला जों बेवहाय एप्लाइ खालामनांगौ बेवहाय दा जों होमबा cot 90 डिग्री minus a cot 90 डिग्री a is equal to cot a minus 80 डिग्री बेवहाय cot जों cot कैंसिल थांबा थागोन जोंहा 90 डिग्री minus a is equal to a minus 18 डिग्री अब्ला जों बेखौ बेजों लांसै बेखौ बेजों लांसै होमबा बे twice a दङ जोंहा minus twice a minus 18 minus 90 is equal to minus 3a is equal to बेसेबां जोङो minus 108 अब्ला बे माइनास जों माइनास कैंसिल थांबा 3a is equal to 108 बेखौ लाखिनोसै जोङो 108 3 जों राननोसै रानबा 3 सानजाब 3 9 से दालांबाय 18 आरो 6 जों 36 ओंखायनो a नि माना जागोन 36 डिग्री नोंथांमोना बुजिबाय होनना आं सानो जुदि बुजि मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन जियानो जा आं बे प्रब्लेमखौ सल्भ खालामना देखायबाय थेंक इउ